क'क्राझाराव साननैनि हाबाफारिजों खुंदों इन्टार क्लाब उसु चेम्पियनशिप। क'क्राझार जिल्ला उसु चेम्पियनशिपनि बानजायनायाव 23 आरो 24 मे खालि साननैनि हाबाफारिजों तितागुरिनि इरागदाव कमिउनिटि हलाव खुंनाय जादों उसु चेम्पियनशिप 2026। साननैनि हाबाफारिजों खुंनाय बे 22थि क'क्राझार जिल्ला इन्टार क्लाब उसु चेम्पियनशिप हौवासा आरो हिन्जावसाफोरनि उसु बादायलायनाय होनाय जादों। बे चेम्पियनशिपआव क'क्राझार जिल्लानि दाब दाब ओनसोलनिफ्राय मोन 6 उसु क्लाबफोरनि हौवासा आरो हिन्जावसा लाइमोन उसु गेलेगिरिफोरा फैनानै बादायलायनायाव बाहागो लाफैदों। बे चेम्पियनशिपनि दिनै नैथि एबा जोबथा साननि बादायलायनायखौ गावनि बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों बेखेवनानै होयो बिटिसि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि CHD बसुमतारिया। जोबोद मोजां क'क्राझार जिल्ला स्पेशेलि सिगाङावबो बिसोर उसुआव बहुत मोजां पारफरमेन्स होदों दासिमबो होगासिनो दं। बहुत मोजां अर्गानाइज खालामदों बिसोर जितु माने गामियारिनि गोलैसोना थानाय बेखौ उसुनि गेजेरजों बिसोर उसु गेलेगिरिफोरखौ जे डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेल बा नेशनेल लेभेलसिम बिथांमोना दैथायहरनो हादों। जोबोद मोजाङै मावगासिनो दं उसु बे डिसिप्लिनखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आरो गोबां प्लेयारानो क'क्राझारनिफ्राय नेशनेल लेभेल स्टेट लेभेल इन्टारनेशनेल लेभेलसिम गोबां प्लेयार बिथांमोना दिहुननो हादों। दासिम थार दङ जे बेयाव क'क्राझार बा बिटिसि हालामनिफ्राय माबायदि गेलेनायाव आग बाग लागासिनो। दा गेलेनाय सिजन बोथोर फैगासिनो दं। स्टेट लेभेल नेशनेल लेभेलफोर जागोन। दा जों बे हिसाबै जेसेबां हायो जोङो बिटिसिनि सोरखार जानानै जों बेसेबांखिनि जों सहाय खालामनो हागोन मोजां पारफरमेन्स लाबोनो हानायनि थाखाय जोङो बे खामानिखौ मावगासिनो दं। ओरैनो बिदि गेलेनायनि मोनसे गिदिर डिबेटफोर खुंनो थांगासिनो दं। बेखिनिखौ जोङो सावरायगासिनो दं। जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट उसु इसुनिफ्राय नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय हरबाय। जों दिनै जोंहा 22 टाइम क'क्राझार डिस्ट्रिक्ट इन्टार क्लाब उसु चेम्पियनशिप खुंनो लाहार फाहार खालामदों। मैयानिफ्राय आरो दिनै फाइनाल जागोन। जोंहा बे बादायलायनायावहाय जोंहा 6टा क्लाब फैदों। बेवहाय गासै बिटिसिनि नङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव 6टा क्लाब फैदों आरो बेवहाय गासै 60-62 गेलेगिरिफ्रा फैदों आरो दा जोङो सान्दों जोङो मोजां रोखोम जोंनाव आवगायगासिनो दं गेलेगिरिफ्रा आरो आसा खालामो स्टेट लेभेल नेशनेल लेभेल जोङो दैथायहरनो हागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बेयाव मा केटेगरिनिफ्राय लानानै गेलेनाय जायो? बेवहाय केटेगरि होनोब्ला उसुआवहाय मोननै दङ। फार्स्टआव जाहैबाय तावलु आरो सान्दा। दा बेवहाय सान्दा होनोब्ला बुलायनायखौ होनाय जायो आरो तावलु होनबा बे डेमनस्ट्रेसन सिस्टेम जायो। दा बेवहाय बुंनो थाङोब्ला दा बांसिनानो जोंनाव दा तावलु होननायखौ जों बाहागो लानायखौ नुदों आरो तावलु होननाया फैगौ समाव मोनसे क्वालिफाइड माने जानो थांगासिनो दङ अलिम्पिकआवहाय। दा आसा खालामो जाहाथे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा जोंनि बिटिसि एरियानिफ्राय जोङो इन्टारनेशनेल बा अलिम्पिकआव जोङो दैथायहरनो हायो। जों बेखौ आफाद हिसाबै जोङो नाजागासिनो दङ। साब जुनियरनिफ्राय लानानै बेवहाय मोनब्रै केटेगरि लादों। बेवहाय साब जुनियर, जुनियर, इयथ आरो सिनियर हौवासा आरो हिन्जावफोरनि गेजेराव आरो आलासिफ्रा सोर बाहागो? आलासिया जोङो फार्स्टआव दिनै जोंहा CHD मानगोनां नबज्योति सार बिथांखौ जोङो खेला बेखेवनायावहाय खावलायनाय जादों आरो बिथाङा नुजानानै आरो बेखेवना होलांबाय आरो जोंहा प्राइज डिस्ट्रिबिउसनाव मोनसे दंबावो। बेवहाय जोंहा जोंनि बड'लेण्ड उसु इसुनि आफादगिरि मानगोनां जुबिराज बसुमतारी बिथाङानो गाहाय आलासि हिसाबै नुजागोन आरो बेजों लोगोसे जोंहा प्रकाश बिटिसिनि बिथाङाबो नुजाफैगोन आरो लोगोसे जोंहा बावखुंग्रि समस्तिनि MCLA
मानगोनां श्रीजुत धनेस्वर गयारि बिथाङाबो नुजाफैगोन होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों। आसा खालामो बिसोर फैगोन होननानै जोङो खावलायदों आरो।